आं पुलाव क्वेश्चन प्रश्न बैन जेंना मुजु जों जोंनि तिप्रासानि नाहार मुंटामो थानसांनानै जोंनि तिप्रासा एकरनो टुनानै जोंनि ग्रेटर तिप्रालानि टुनानै जोंनि बुबाग्रानो बरम रिटननानै आवरो मुचुं एबाखौ थानसा सबायनाय तिप्रासानि मानथाय मानियांनाय बुबाग्रानो एरेंगाना हामया दुसिनाय आवरो मुचुं जों तिप्रासा पाब्लिक गंगै जोंनि मुचुं मानि तामो जों आबोनो सिगां मानायलायनाय दाबो जों तामो नुगै दंखा एडिसि इलेक्शन बुसकांगो सफै दंफैका हायनि बागै गोबां मा दालाली बुनि दफानि दालाली एजेंट नेशनल पार्टी नि एजेंट रक दाबो खरकसा खायो अंखरि बुबाग्रानो एटेक खालाय दङ जों तिप्रासानि थानसानो सबायना नाय दङ तिप्रमा थाने एगेंस्ट कक सावै दं रेवती बसर सिंगे चुप के तमनी अंखरका रेवती कुमार उसकांपुर तो साइ दं चैलेंज रै कक साइ दं चीफ मिनिस्टर रियांगनो बांग्लादेश नि फायो नि सामना तैबो आजागो बराव सुरु कक फबलाय दङ निनि प्रमोद रियां संजित रियां संरक गोबांमा बीजेपी नि नेतारक चीफ मिनिस्टर न गाहाम खायनान बागै बिना हामयानो फबलाय दं किन्तु आबार दुसावनो रि दं बुबाग्रानो रि दङ चिन तिप्रामथानि लिजासनो रि दं चिनि ईएम सर्वरंजन अमाहायना नांगौ जत्तनि बुसकांनो जे सीएम कक सामाना फिरो काहिसि किन्तु पब्लिक जों बुजिना नांनाय जों मुचुं मानि दङ चिनि दङ मुचुं नेशनल पार्टी दङै चिन तिप्रासा कमर थानानै आबो मुचुं नागे थानसांगै बुबाग्रानि तुइदुल मुंबायखे जों कप्लायना मुचुं अ प्रश्न चिनि नेतारानि थानिया चिनि एमएलए रनि थानिया अ प्रश्न आं नेतानो बसंया अ प्रश्न आं एमएलए रनो बसंया अ प्रश्न न आं अ आनि क्वेश्चन न ना मिनिस्टर्स एमडीसीस रनो सुंगो अ आनि क्वेश्चन्स आं तिप्रासा सिक्ला रनो सुंगो तिप्रासा बुमा रनो सुंगो जत तिप्रासा पारा आमसा यो तंगे रनो जे आं अ क्वेश्चन चिनि मुचुं मानि तमो जों तामनो मुचुं थानसांगै कप्लायनाय एबा नेशनल पार्टी नि ककबाय नेशनल पार्टी नि दालाली जेमन चिनि बिपिन संहाय रेवती संहाय प्रमोद संहाय संजिरियां संहाय बरनि कक नावै दे जों चिन तिप्रासानो कमरि रहनाय जों मावान सुखथाय बुसकांनि 2026 इलेक्शन बरतम नाय दं तिप्रामथाना मेचेननै कमरि रहनाय तिप्रामथा कायसा पार्टी आबसिमिया तिप्रामथाना जरि चिनि मेचेनि माखांखे सकमरि माखांखे बुबाग्रानि फान विकिं थानाय बुबाग्रानि फान क्रिं थाका विकिं थाका माने तिप्रासानि मानथायनि बागै जेताबो सानै दंमानि तिप्रासानो थानसा खायो जे ताक सान दंमानि तिप्रासा एकर्ड हिंदी चिनि ग्रेटर तिप्रालैंड हिंदी चिनि गोबांमा लैंड राइट्स पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक राइट्स आमरावनो तै जेताबो सान दंमानि थानसा क्रिं थाकांखे आबो सानमान रं मानयां थानाय सो गोबां बर' वानसुगै दंना बुबाग्राना एटेक खायका तिप्रामथाना एटेक खायका आबो पॉलिटिकल एटेक सिमी ना आतिया बुबाग्राना एटेक खायका माने तिप्रासानि एगेंस्ट एटेक खायमानि तिप्रामथाना एटेक खायका माने तिप्रासाना एगेंस्ट खायमानि तिप्रासानि एगेंस्ट बा एटेक खायो तिप्रामथा वीक बुबाग्रा वीक ओंखा माने समस्त तिप्रासा वीक एंड तिप्रासानि थानसा जरि वीक थांगा माने चिनि मानथायरावनो जों मानलिया हायनो बागै चिनि मुचुं मानि जों मानना मुचुं मानि तामो अ क्वेश्चन नंगाखे चिनि नॉर्मल पारा आमसा तने चिनि पब्लिक रनि थानिसि ना आं एमएलए रनो सुंगु ना आं ईएम रनो अ क्वेश्चन सुंगु ना मिनिस्टर्स रनो अ क्वेश्चन सुंगु ना एमडीसीस रनो अ क्वेश्चन सुंगु अ क्वेश्चन सुंगमानि गांखे सुरु कायसानो जनता चिनि तिप्रासा पब्लिक रक चिनि जनता रनो प्रश्न चिनि मुचुं मानि तामो जों तामो मुचुं जों तामो मानना मुचुं चिनि मुचुं माने जों कुकुबिदे मुचुं नाके जों चिकन मानै फेमलुक जाबुंबाय चिकन मानैनि लुबबाय जों तिप्रासानि थानसानो सबाय नष्ट खायि चिनि समस्त तिप्रासा चिनि फाइनेल जेनेरेशन नि जे मानथायनो जों अ जागानो कलगरि कमारि विकलां थांसनाय अबदे जों मुचुं वानसुक थाय जरा खलाय हायसि आगे गोबांमा पॉलिटिक्स थंफायका बुसकांगो जों गोबांमा पॉलिटिक्स थंगानि जरा दं have no right at this moment tabungni बर्तमान जराव हाके चिन पॉलिटिक्स संनानै जराया जों जागा तिप्रासांगै फाइट मा खायनाय तिनि
उसका चीफ मिनिस्टर ने अगेंस्ट जे चीफ मिनिस्टर रियांग ने अगेंस्ट बांग्लादेश ने फायोनि सामन तयै जों गोबां त्रिपुरा सारक अकौन तिसाका सीएम ने अगेंस्ट कक साका चीफ मिनिस्टर मानिक सानो सब प्रोटेक्शन दिनाबै कक साबाय आमरा बांगाली पार्टी वानसुगि नायदि बरम दफानि रक्षा खायनानै चेष्टा खायो कि जोंहा तमो त्रिपुरा थाना सब एटेक खाय दं बुबाग्रान सब एटेक खाय दं चिनि बरन एटेक खाय दं सब आबो दालाली रक नेशनल पार्टी ने एजेंट थानसानो सबायनानै बागै एजेंट नामजा खबरनो बुबाग्रान एटेक खायनानै बागै एजेंट नामजा खबरनो जेसुना एटेक खायमाननाय आसनो बरन लेभेल बनि पार्टीयाव बारिनाय जेसुना त्रिपुरासानि थानसानो नष्ट खायमाननाय आसनो बनि नेशनल पार्टीयाव बरनि लेभेल बारिनाय आसनो त्रिपुरासानि एगेंस्ट कक सायमाननाय नर्थ नेशनल पार्टीयाव बरन लेभेल बारिनाय त्रिपुरासानि मानथायना जेसे कासुइ तनि माननाय बरनि ओ एजेंट रंनि लेभेल आसनो बनि पार्टीयाव बारिनाय हायनो बागै ताबो बनि लेभेल बारिनानै बागै बनि पकेट गरम खालायनानै बागै बरक एमएलए नि मिनिस्टार देंनि थांनो एमडीसी नि ईएम देंनि थांनो एबा बुसकां चंबारिवो टिकेट दमाननो आबनो नाहारै ताबो बरनो खेला थंरि जौ तनजागो जे बिसि बुबाग्रान एगेंस्ट कक सायमानाय जे बिसि त्रिपुरा थाना एगेंस्ट कक सायमानाय जे बिसि त्रिपुरासानि मानथायना कासयमानाय बसकां सालो बर टिकेट माने बसकां सालो बर मिनिस्टार ना हिनि बरनो अलरेडी अनाउंस खालाय रिजाका अबं खांके बर नेशनल पार्टी नि कताल योजना गोबां योजना तिखलाय दङ ताबो खांके बरके त्रिपुरा था नष्ट खायनानि योजना त्रिपुरासानि खानसानो सबायनानि योजना बुबाग्रानि एगेंस्ट कक सानानि योजना त्रिपुरासानि मानथायनो कासुनानि योजना अब हायके स्कीम गोबां बर तिखलाय दङ अ स्कीम नि एजेंट रके सब निनी बिपिन देबबर्मा संहाय बरक प्रमोद रियांग संहाय बरक संजीत रियांग संहाय बरक निनी देरफुटिया निनी रेवती त्रिपुरा संहाय बरक अब हे गोबां एजेंट ताबु अंखरि दं कताल एजेंट तुबुइ दं कताल एजेंट तुबु दं बरक बसकांते तुबु नाय गोबां बरक सावि दं आं बुबाग्रानो हामजागौ आं बुबाग्रानो एगेन्सिया हायफना आं त्रिपुरा थाना चाजाया आ जागना जागाबले आं वान थकजागौ हायबना वान जाया आवा हिमानि हायसिंनि दंसु बुबाग्रानो हामजागौ बुबा त्रिपुरा थाना हामजाया त्रिपुरा थानाखौ नष्ट खायनाय आरो त्रिपुरा थाना नष्ट अंखा माने त्रिपुरासानि मानथाय बक्कमाखा बुबाग्रा त्रिपुरासानि मानथायनि बागै जे ताबु फाइट खाय दंमानि त्रिपुरासानि जे थानसा तुबि दंमानि अ बो प्लेटफॉर्म नि बिसिंति तुबि दंबा त्रिपुरा था प्लेटफॉर्म नि बिसिंति न तुबि दंनाब्ले nganke त्रिपुरा थाना नों नष्ट खायो माने अ जागा बुखुबै बुबाग्राना हामजागौ नि अ जागा नमना ता फुनुं दाइसि अ माहाय नमना जों गोबां मनुखा फेसबुक डेली पोस्ट खायो आं ओ त्रिपुरा थाना नेतानि एगेंस्ट ओ त्रिपुरा था एमएलए नि एगेंस्ट आं त्रिपुरा थाना से चाजा गया हायबना आं बुबाग्रानो हामजागौ बुबाग्रानो हामजाखा आंके बुबाग्रानि इमां नबा हामजागदि बुबाग्रानि दुख कष्ट जे खाय दंमानो नबो नों सपोर्ट खायदि बुबाग्रानि इमां तमबा त्रिपुरा सारनो थानसाके तुबुवै त्रिपुरासानि मानथायना तलांनानि बो प्लेटफॉर्म तिखाय खाय दं ताबु त्रिपुरा थानि प्लेटफॉर्म तिदा खाय दङ माने नों त्रिपुरा थानि एगेंस्ट माने नों बुबाग्रानि एगेंस्ट नों त्रिपुरासानि एगेंस्ट सुजाकक अ जागा तो मसाय दं कयेकटा पोस्ट नुखा आं आईपीएफ नि थ्रु सानका त्रिपुरालैंड बीजेपी नि यावया फारिवो त्रिपुरा थानि थ्रु सानका ग्रेटर त्रिपुरालैंड तैसे बीजेपी नि और या फारिवो ताबुं खांके डायरेक्ट बीजेपी नि थ्रु जे साननाय आ मुनु सुरंनो किंतु बीजेपी डायरेक्ट ताक थांखा ताबु फन त्रिपुरासानि बागै कक थाइसा ग्रेटर त्रिपुरालैंड बागै कक थाइसा सामान ताबु फन खनायाको एन बरन सारिना बरि रिगलाक जे बीजेपी तंगाय त्रिपुरालैंड कक थाइसान साइनायदि ग्रेटर त्रिपुरालैंड कक थाइसान साइनायदि त्रिपुरासा एकॉर्ड नि कक थाइसान साइनायदि लगिनो आउट खायर हजरनाय खंगरा तंहांके ओ एजेंट रक सावि नाय हाय बीजेपी तंतुतै बट साइमाया खंगरा तंग गरै तमरंग बरक पकेट नां सुबुंनानि बिनि बरनि मास्टार बरनि गुरु रंनि जुता स्लागनानि आवसिनो रोङै दं तैखौनो रोंया बरनो ताबु हांके एडिसि इलेक्शन बसकांग फाइ दंखा एडिसि इलेक्शन चनो मेचेन मां हांके 2028 विधानसभा इलेक्शन त्रिपुरा था नष्ट हांके तै त्रिपुरा पार्टी करिखा मानने त्रिपुरा सारनि बागै त्रिपुरा सारनि मानथाय सकथायनो साननाय रक तै गरैं सिनाय अबनो से बरनि चाइतो बुं
आवनो जों चिनि पाब्लिक चिनि टिप्रासार बुजिना नांनाय नेता बुजिया फानो कक्रै एमएलए रक बुजिया फानो कक्रै ईएम रक बुजिया फानो कक्रै एमडीसी रक बुजिया फानो कक्रै but जों पाब्लिक रक अककनो बुजिना नांनाय एंड बुजिवै अककनि मतेखे चलेना नांनाय एंड जेसुक नवर कटर बसकांगो फाइफानो जों बुबाग्रानि लगिवो ताग्याखै बुबाग्रानि लगी रि तंना नांनाय जे टिप्रासानि मानथायना मानिया साक जे टिप्रासानि मानथायना मानिया साक जे बुबाग्रा बाचावो यस चिनि बसकांग बाचावो फाइट खाइ तंसाक जों बुबाग्राना लगिरिवै माथांनाय ओ डिसिजन न जों जत टिप्रासा पाब्लिक रक आं टिप्रासा सिख्लांगै आं ओ डिसिजन नाका ओ प्रमिस खलायखा जे टिप्रासानि मानथाय मानिया साकले आं बुबाग्राना याकारिया आगेफोर गोबां बर पॉलिटिक्स थंखा फ्यूचर जों गोबां पॉलिटिक्स थंनानै जरा सकपायनाय हाबनो बर्तमान टिप्रासानि मानथाय मानिया साकले जों पॉलिटिक्स थंनानै जराया हायसि सो आं हायखायना गोबां युथ रक डिसिजन नाजाक समायबा तांजाक नरक अ समायना तारा तांखा तांया कुंहांके कुथुखे वानसुगुइ अ समायना तांगैना लायदि ताय बिसकक साना ना बिसकक सालिया जों जतन ताबुक सोशल मीडिया नि थ्रू ताबुक चिनि एआई नि जुग नि थ्रू जों जतन साइमानो इंटरनेट नि जुग जतन नुगि दंगो साइमानो सब काम सब टिप्रासन बागे फाइट खलाय दं सब खलाया सब टिप्रासन एगेंस्ट जों दं जों जतन नुगि दंगो अ नुगमानि मतेना जों बसकां रगो चिनि एक्शन नबो जों मा खलायलायनो हायसि ताय बिसि कक सालिया जस्ट लास्ट न ताय वैसा अ सेम क्वेश्चन सोंनाय जों टिप्रासारक नों तामन नाय नों मुचुंमानि तामन नि मानथाय तम आ प्रश्न सोंगिनो आं अ आनि कक किसे सामान न पाइरेखा बेलेखना हामबाय खुलुमखा जतन